बिहामजो दा ओंखामखौ लासैनो संना जानोसै दे नैहाय आइ जोंहा दिनै आइबो फैगोननो मोनफैबायानो खोमा दासो मोनाना दहायनो खोन्थाखानो हायामोन आदै मा जाखांनानै हान्थि गैला बे न'आव बुलायनाय न'फोरावनो थांना थानोसै आं हान्थिनो थां नों गैयाबाबो अरजाया मा जाबावगोन बेखौ न'खराव प्लुट'ग्र'सो नांलाबायबाय खोमाहाय हे बुरै नों मा खालामो आं जेबो मिथिला आंखौनो दाव होनदों आदै बे स्कुलावनो फैलायसै दासो हान्थिहाय बेथो No. दासो हान्थिहाय मोनथारबाय आं जासिगोन दे जों खोथियाबो रोगानो थाङाखै जेबो नङा फिसा नोंसोरखौ बेथाफोर बिफा फिसाला सानैखौबो आइदै नोंसोरखौ दे साला दै साला आइदै Mama dauraw जालाबाय थाय आइया फैबाय खोमाहाय आयै नानि आंनि बेटि लाबोय बेगा आयौ जामायजो मोना मा जादो मोदोम खुरदो खोमाहाय सान्दुं गोसानि बेबो टेन्टाव दं लैखोन गैया बायदि टेन्टावलाबायनाय जादोंसै इसानि मानसिफोरालाय जिरायथ' आइ दे जागोन दे आइ जाबायसो फैदोहाय बोराय उनथिदो ओइ सेंग्रा ओइ सोर नोंलाय आयौ बबासो खोमाहाय आयौ जाबायसो दिनैसोहाय गैयानो रायलायलाय जिराय बहा थांखो बिहामजोआलाय ओइ न' सिङाव हाबदो खोमा गरमा नै आइ आं ओंखाम संहैनोसै नोंबो बेदरफोरखौ जगार लादो जागोन दे जामायजो नोंबो ड्रेसखौ गानस्लायदो जागोन दे गैला नोंना हिन्जावा खारबाय आंबो न'नि दाउखौनो फुथारहैनोसै थांदो आंनोबोथ' खोन्थालांजायो माइ गायनो थांदोंमोन आं आइ सज'नि मोननियाव बावबाय आयै दाखालिनिखौ बावबाय दाखालि होननायखौ खोनायासै नामा नों आयै सि बया जाफानो हाया आइ लिंबाय नालाय थांबाय आरो थेवबो आयै दाखालिनिखौ बेसे मानसि लगायना बुनो नागिरलायदोंमोन नाथाय नों बेखौनो बावनानै थांबाय जेबो नङा दे आइ
फाग्लियालाय दंना गैयाहाय फाग्लि नोंनासो हौवाया मालाय मास्टारलायहाय बेखौ आंनो होदो नों गोदान नागिरनानै लादो है फाग्लि मोनलाबाय नामा मालाय गोसथोनाय नङा नङा फाग्लि नोंनो होनांगौबा जिबनाव मोननाय नङाहाय आं बेबायदि हौवा थ' दाउला बिदै दैनायखायसो मोनदोहाय नोङो र' आंबो सन्थ'लिलानि दाउलाखौ लानानै खाना दोनफैगोन र' साल खुन्थायाव बिदै दैलाबायगोन खोमा दे खाना दोन नोंहाबो आहाबो थांसै हौवाबो मोननो रोंला Nani. Ayoy, masa kuai sona? Karol Bailey. Bidis bio, ani bisa sakit bidi kalam deh. Kewai nuam. Habis berkuzi kau zunang. Serang tersi deh. Beza maja martar roye. Gaben sangze. Aduh, nabi adin sana maya. Berapa ubo tangke ye. Allah siang. Mulai bega. Nani sasiap bila ang nggak sebut lagi kabai. Hौवाय ससे दोनलांनि लामासे दे आइ थांदो गयगनि बास गारियाबो खारसिगोन इयो थांनोसै थादो आइ टाटा मासे गोबाव उन्दुखोहाय आं दिनैलाय मैयानि मेंनायजों हा आजामाइजों थांबाय बिहामजो थाङाबा नोंखौ लामा नायबाय थागोन आयै मासे मोजां बिहामजोहाय आलासिफोरखौ थाब थाब हगार हरो ए थाब थाब हगार हराबा आंबा दिनै मोनायाव उन्दुनायाखै जि गेसाव गेसाव खिफिना खादो तामानिया जि मिनिनो ओंखारबाय आं बिहामजो थां थोरसिफोरा सुहैदो थोरसि सुनो आंहा उन्दुहैफिनसो हराव मेगन मोदै जादो आयौ बिखौसो मोजां होनफ्लांबायहाय आङो ada खामानिखौ मोजां माव जागोन दे आयंआ फैबाय जानांगौ दा बियो आयं फैबाय खावब्ला आरो खावब्लायाबा मा खालामबाय दं दे आमफार खामानिखौ माव दे जल्दि नोंबो आमफार माव दानो दुम जाफैलायगोन दानो बारान्दायाव एसेबो गाज्रि जेबो खालामनो रोङाखै दिनै खिन्थु सल गरि गाना जाखावगोन दे आमफार माव खामानिफोरा आयंआ मोनफैबाय एवनै आयै दिनैलाय खावब्ला खावब्लायालाय मासे खामानि मावसो गारदोहाय फैबाय आयं औ मिथाइ लाबाखै आयं नै लाबदों लाबा आयं बाबार बेगार आं न'सेयाव दोननोसै गरामा थांबाबा माबे बुस्थु दं इयाव लकडाउनफ्राव मेथाइ मोनजायो नामा र' लामा आयौ लान्थाया आयु जिफोरालाय माइसे आलायसिलाय खावब्ला खावलि आयं मा होनदों
जिफोरालाय मा गुलुजुग्लुं आयं मैया फिल्म खालामफैदोंमोन गामिनि सेंग्राफोरा थना दोननाया ओमफ्राय जिफोरखौ गुलुजुग्लुं दोनबाय थागोन बेयाव जोंहासो दाय जालायबाय मालाया बानायना गालांबाय जोंखौसो दाय होदों बेयाव नोंसोरख' बिसोरबा मा खालामना गालाङो ओइ आदा खब्ला रथ'लाय मा जाखो आयंखौ मालाबा खावलायाव थांफैबा इखौनो थांफैबा दोननानै थाव सोबाना होनांगोन फैनो मा बुङो गाहां नां